हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ होननानै, लोगोसे बुहुमनि बर'फोरखौनो मोजाङै दङ होननानै आसा खालामो। दायो आङो नोंथांमोननो अख्रांमानि सोमोन्दै मोनसे जिके लाना फैदों। बियो लेखायावनो दंखायो, नाथाय इउटिउबाव बेफोरखौ मोननो थाङा। बेखायनो आङो जाहाथे माब्लाबा नोंथांमोना बबेबा गोजान जायगायाव थाङोबा बेफोरखौ नायनानै जाहाथे नोंथांमोना लेखा गैयाब्लाबो बावनायफोरखौ गोसोखांफिननो हायो दसे सम होना नायनानै। बिनि थाखाय आं बेखौ बानायनाय जाबाय। अख्रांमानि सोमोन्दै बियो जिकेआ। नायलांदो नोंथांमोन। 1 नाम्बाराव दङ गोजा गिदिर दागो गोनां ग्रहआ मानो? जोंनाव ग्रह दङ, बे ग्रहआव गोजा गिदिर दागो गोनां ग्रहआ मानो? जोंनाव मोनबेसे ग्रह दं? 9 ग्रह दंमोन ना, बिनि सायाव दा 9 ना माबाल'सै। थिग बिदिनो मानो बे ग्रहफोरनि गेजेराव बबे ग्रहआ मानो गोजा दागो दङनो? फिननाया नायदो, बृहस्पति। 2 नाम्बाराव नाय इउरेनास ग्रहखौ सोर माब्ला दिहुनामोननो? इउरेनास ग्रहखौ सोर आरो माब्ला दिहुनामोन होनना बुंदों बेयाव? फिननाया जाहैबाय उइलियाम हार्लस दे। ओमफ्राय 3 नाम्बाराव नायदो माबे बानायनाय ग्रहसाजों अखाफोराव गिबिसिन मानसि थांदोंमोननो? फार्स्ट एबा गिबिसिन सिगांसिन मोनसे ग्रह बानायदोंमोननो, ग्रहसा बानायदोंमोन, ओमफ्राय बेजों मानसिया थांजेनदोंमोन जाहैदों। बे ग्रहनि मुङा मामोननो? एपल' 11 दे। एपल' 11 11। दानिया 4 नाम्बाराव नाय अखाफोराव गिबियै सोर सुबुङा थांजेनामोननो बा थांजेनदोंमोन? अखाफोराव गिबियै सोर सुबुङा थांजेनदोंमोननो? फिननायखौ नाय, नेल आर्मस्ट्रं दे। नेल आर्मस्ट्रं। बे नेल आर्मस्ट्रं होननाया अखाफोराव गिबियै थांजेनदोंमोननो दे। दानिया 5 नाम्बाराव नायदो लोगोफोर सेली राइडआ माजों अख्रांमा दावबायदोंमोननो? बे सेली राइडआ सासे मानसिनि मुं दे। बियो माजों अख्रांमा दावबायदोंमोननो? फिननायखौ नाय, कलम्बिया होननायजों बियो मानो अख्रांमा दावबायदोंमोननो। 6 नाम्बाराव नाय दानिया आमेरिकानि सिगां अख्रांमायाव थांनाय अख्रां जाहाजनि मुङा मानो? आमेरिकानि सिगां अख्रांमायाव थांनाय अख्रां जाहाजनि मुङा मा? आमेरिकानिफ्राय गिबि खेबनि थाखाय अख्रांमायाव मोनसे अख्रां जाहाज दैथायहरदोंमोननो, बेनि मुङा मामोन जाहैदों? कलम्बियानो दै, गोसोआव ला। सिगांनियाव मा होनो सेली राइडआ माजों थांदोंमोननो? कलम्बियाजों। नाथाय होमबा जोङो हमनो हाबायदि सेली राइडआबो बै फार्स्ट गिबि अख्रांमा आमेरिकानि सिगां थांजेननायाव सेली राइडआबो दङमोन होनना जों हमनो हाबायना। दानिया 7 नाम्बाराव नाय लोगोफोर 1989 मायथाइयाव 7 सा अख्रांमा दावबायारियाव थैनाय अख्रांमा जाहाजनि मुङा मानो? 1989 मायथाइयाव 7 सा अख्रांमा दावबायारियाव थैनाय अख्रांमा जाहाजनि मुङा मानो? 7 जन दंमोन जाहैदों बे जाहाजाव। 1989 मायथाइयावनो बहाय थैदोंनो, बेनि जाहाजनि मुङा मानो? चेलेन्जारमोन जाहैदों। चेलेन्ज लानायखाय चेलेन्जार दोनदों खोमा दै बेखौ। दानिया 8 नाम्बाराव फै चेलेन्जार अख्रांमा जाहाज बेफ्रुनायाव सासेल' रुंसारि जानाय आइजो अख्रां दावबायारिया सोरमोननो? होमबा जोङो 7 जन दङमोन ना चेलेन्जार अख्रांमा जाहाजाव, नाथाय बे 7 जननि गेजेराव सासेल' थैदोंनो। बे सासे, ओमफ्राय बेबो हिनजावमोननो। बे सासे हिनजावनि मुङा मामोननो? प्रिस्टा मिउलिफनो दे। प्रिस्टा मिउलिफ होननायमोननो बे हिनजावनि मुङा। चेलेन्जार मोनसे अख्रांमा जाहाजाव थैनायाव दे। दानिया जों खोनाबाय थायोना नासा नैबे 29 एप्रिलावबो थैगोन, बुहुमा जोबस्रांगोन, नासाया बुंदों बायदि बायदि खोनादोंमोन ना। आसलथे बे नासाया मा जों मिन्थिना लानि ना। नासाया बबे अख्रांमा नायबिजिरसं फसंथाननो? बे नासाया बबे अख्रांमा बबे हादरनि अख्रांमा नायबिजिरसं फसंथान आरो बे बबेनिनो नासाया? USA नि दे। फिननाया नायनो USA नि, इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकानि दे। ओमफ्राय 10 नाम्बाराव नाय सोर अख्रां दावबायारिया उनाव सासे राजखान्थिगिरि जादोंमोननो? ओंख्रि संनाय मोनामफैदों दे। 10 नाम्बाराव नायनि सोर अख्रां दावबायारिया उनाव सासे राजखान्थिगिरि जादोंमोन आरो बियो अख्रांमा दावबायखांनायनि उनाव बिराद गिदिर राजखान्थिगिरि जादों दै बे मानसिया, बेखायनो बिथांखौ सोंनाय जादों। बे जाहैबाय जन ग्लेननो। जन ग्लेनआ जाहैबाय अख्रांमा
दावबायारिमोन दै बेबो सासेया, नाथाय बियो उनाव राजखान्थिगिरि जादों, बिराद गिदिर राजखान्थिगिरि जादों। बेखायनो बिथांनि मुंखौ रायखांदों दे, गोसोआव लाबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बिराद इम्परटेन्ट जायो दे, माखासे साख्रिनि एन्ट्रेन्सफोराव बेफोरबायदिया जोङो मिथिनानै लानाया गाहाम आरोना। 11 नाम्बाराव नायदो ना, अख्रांमा दावबायनायाव थैनाय बुहुमनि गिबिसिन अख्रां दावबायारिया सोरमोननो? माने फार्स्ट बे अख्रांमा दावबायनायाव थैजेननाय सुबुङा सोरमोन होनदों? फिननायखौ नाय, इउरि गागरिननो। इउरि गागरिन होननाय मानसिया गिबिसिन अख्रांमा दावबायनायाव जिउ गोमादोंमोननो बिथाङा। 12 नाम्बाराव नायनि दानिया मा होनदों, भारतनि गिबिसिन अख्रां दावबायारि राकेश शर्माया मा जायगानिफ्राय अख्रांसिम दावबायजेनदोंमोननो? बहाय मोननै कुइसन जायो दे, आंनि बे आन्डारलाइन होदोंना, भारतनि गिबिसिन अख्रां दावबायारि होनदोंना, राकेश शर्माया मा जायगानिफ्राय अख्रांसिम दावबायजेनदोंमोननो? होमबा जों ओरैबायदि कुइसन मोनसे खालामनो हाबाय, भारतनि गिबिसिन अख्रां दावबायारिया सोरमोन होननानै सोङोब्ला जों सोर? राकेश शर्मा ना? राकेश शर्माया भारतनि गिबिसिन अख्रां दावबायारि। आरो बियो बबे जायगानिफ्राय दावबायजेनदोंमोननो, जागायजेनदोंमोन अख्रांमा दावबायनायाव? नायदे मा जायगानिफ्राय, फिननायखौ नाय, बायनाकुर होननाय जायगानिफ्राय दे लोगो नोंथांमोन। दानिया 13 नाम्बाराव नायदो नै, भारतनि गिबिसिन बानायनाय ग्रहसा अख्रांमासिम दैथायहरनायनि मुङा मानो? जोंनि भारत हादराव गिबिसिन माने अख्रांमा दावबायनो थाखाय मोनसे ग्रहसा बानायदोंमोननो। बै जाहाजनि मुङा मानो? बै अख्रांमा जाहाजनि मुङा आर्यभट्ट नो दे, गोसोआव लादे रायजोफोर, आर्यभट्ट। होमबा जों बुंनो हाबायदि राकेश शर्मायाबो होमबा राकेश शर्मायाबो बे आर्यभट्ट होननाय अख्रांमा दावबायारियावनो दङमोन जानो हागौ, माने गिबिसिनमोन नालाय। दाना नायदो दे नै 14 नाम्बाराव, राकेश शर्मा अख्रांसिम थांनाय अख्रांमा जाहाजनि मुङा मानो? दानिया जोङो सरि, बे जाहाज नङा दे, आर्यभट्ट, आं जाहाज होनफ्रांदों। बे आर्यभट्ट होननाया मानो? अख्रांमा जाहाजखा, सरि कनफिउस जाहोदों आं एसे नोंथांमोनखौ। मा होनदों नायफिननो, 13 नाम्बारखौ, भारतनि गिबिसिन बानायनाय ग्रहसा अख्रांमासिम दैथायहरनायनि मुं, भारतआवसो दे आर्यभट्ट बियो। दानिया नै, राकेश शर्मा अख्रांसिम थांनाय अख्रांमा जाहाजनि मुङा मानो? होमबा राकेश शर्माया गुबुनजोंसो थांदोंना, माजों थांदोंनो बियो? सयाज T-11। होमबा भारतनि गिबिसिन अख्रां दावबायारि राकेश शर्माया मा अख्रांमा जाहाजजों थांदोंमोन? सयाज T-11 अख्रांमा जाहाजजों थांदोंमोन दे, बेखौ गोसोआव लाथारबानो जाबाय नोंथांमोन। दानिया बेवहाय 15 नाम्बाराव नायनि, आइजो अख्रांमा दावबायारिफोरनि गेजेराव गोलाव समसिम अख्रांमा जाहाजाव थानाय आइजोआ सोरनो? माने अख्रांमा जाहाजाव बयनिफ्रायबो गोबावसिन सासे आइजोआ गोजौआवनो थाबाय थादों नै बियो। बेसेबां सान थादोंमोन नैबो आं ब्रेकेटाव होदों नै, 195 सान, माने 200 बोसोर जाहांहां थादों बियो। सरि, बोसोरलायनो सान, 195 सान दे, 200 दिन जाहांहां थादों आरो बियो। खम गोबाव नङा होमबा? होमबा बै आइजोनि मुङा मामोननो? सुनिता उइलियाम दे, गोसोआव ला रायजो नोंथांमोन। आइजो अख्रांमा दावबायारिया गोबावसिन अख्रांमायाव थानायानो जाहैबाय सुनिता उइलियाम। दाना 14 नाम्बाराव फैदो जों नायदिनि, भारत हादरमायाव PSLV-D2 खौ माब्ला अख्रांमायाव दैथायहरदोंमोननो? होमबा जोंनि भारत हादराबो मा होनो अख्रांमायाव दैथायहरदोंमोन जाहैदों। बै माबाखौनो PSLV-D2 खौ मा मायथाइयाव दैथायहरदोंमोननो भारत हादरा, जोंनि इन्डियाया? 15 अक्ट'बरनि 1994 दे, 15 अक्ट'बरनि 1994 मानो PSLV-D2 अख्रांमा जाहाजखौ सोर दैथायहरदोंमोन? भारत हादरा अक्ट'बरनि 15, 1994 दैथायहरदोंमोन दे, गोसोआव ला। दानिया 17 नाम्बाराव नायदो, जानुवारि 2008 आव बबे बानायनाय ग्रहसाखौ अख्रांमायाव दैथायहरदोंमोननो? जोङो बावाखै होमबा बे 2008 आना, दिनै 2020 जाबायबा 12 बोसोर जाबाय, 12 बोसोर जाबायना, बिनि सिगाङाव आरो जानुवारि 2008 आव मा होनदों, बबे बानायनाय ग्रहसाखौ अख्रांमायाव दैथायहरदोंमोननो? फिननाया नाय, स्पाइ ग्रहसा दे, स्पाइ ग्रहसाखौ मानो 2008 आव अख्राङाव दैथायहरदोंमोननो? दानिया नै जोबथि सोंनायखौ नायदो, 18 नाम्बाराव, मंगल ग्रहनि कक्ष लामायाव
भारतआ माब्ला अख्रां ग्रहखौ जाफुंसार दैथायहरनो हादोंमोननो? माने मंगल ग्रह सरि दे ओंख्रि संनाया मोनामफैगासिनो गन्थङाव नांफैदों। मंगल ग्रहनि खखलामायाव भारतआ माब्ला अख्रां ग्रहखौ जाफुंसार दैथायहरनो हादोंमोननो? माने फार्स्ट टाइम माने जाफुंसार दैथायहरनो हानाया माला हादोंमोननो मंगल ग्रहआव भारत हादरा? 24 नभेम्बरनि 2014आव बावाखैनो ना दिनैसिमाव 6 बोसोरल'सो जादों। 24 नभेम्बरनि 2014आव मंगल ग्रहनि खखलामायाव भारत हादरा फार्स्ट टाइम मा होनो ग्रहसा दैथायहरनो हादोंमोननो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। आं बिदिनो लासै भिडिअखौ लाबोबाय थागोन। नोंथांमोना आंखौ हेफाजाब होबाय थालांबानो जाबाय। आसा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। बाय बाय।